Hey guys, खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि मोनसे गोदान भिडिअ बरनाय बावहरनाय थाबाय दिनैनि भिडिअआ जाहैबाय बयनिसिमबो हेपि निउ इयार ओमफ्रायहाय दिनैहाय जोङो मोनसे जायगायाव थांनो नागिरदों जाय जायगाखौ जों बिराद सिमां नुनानै दंमोन माला थांनो मोनगोन होननानै थ' फाइनालि दिनैहाय जोङो थांनो मोनसिगोन आरोना मा जायगा बेखौ नोंथांमोना मिथिखाबाय जानांगौ थाम्बनेलखौ नायनानै स' नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेडब्ला नायलांबाय थादों ना मा होनो थ' बिदिब्ला आंनि भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै हेलौ नै दायो फुंनि 3टा जाबाय आरोना ओमफ्राय जोङो पुरा रेडि जानानैहाय एयारपर्टआवहाय थांगासिनो जोंना आर्लि मर्निं फ्लाइट दङमोन नै एयारपर्टआवहाय सहैबाय ओमफ्राय सहैनानै आंखौ जा मिनिबाय आरोना थेख्ला मोना नायलाय आंनि मास्क गाननायखौ जा मिनिखाबाय आरो बिसोर नै नायलाय Aman udah lah. आङो माबाखौ लायनो हरबाय हेडफनखौ एयारपड्सखौबो बहा लायनो हरबाय न'आव फुंनि 6टानि फ्लाइटआ 8:57 ना मायाव जाबायमोन आरो माने 9टासोआव जाबायमोन आरो बेबो डिले जाबाय डिले जानानै 12टा जाबाय 12टानिफ्राय आरो 2टायावसो जों थांनो मोनबाय आरोना दिल्लीयावहाय थ' बेखायनो जोङो डिले जानायावहाय मा खालामबाय थानो होननानै गुवाहाटी एयारपर्टआवनो माबा माबि जेसां हायो जाबाय नैले जाबाबो जाख'नो हाला आरो लोंलायबाय ओरैबायदि भिर नायलाय डिलेयानो जागासिनो फ्लाइट क्रास जानायखायनो दाना ओरैबायदि भिर जाबाय जनोनो जायगा गैया मानसिफोरनि पुरा भिर डिसप्ले बायनाय नङा खोमालै थांसै नै जोंना सिटआ उनथिंमोन नालाय बेखायनो जों उनथिंनिफ्राय एन्ट्रि जाबाय ओमफ्राय नै देख्लाना फ्रन्ट साइडनिफ्रायनो थ' बेयो बैथिं थांबाय दायो जोङो दिल्लीयावनो हर थानांसिगोन आरोना जोंना फ्लाइटआ डिले जानायनि थाखाय जोंनि कानेक्टिं फ्लाइट दिल्ली टु आय'ध्याया मिस जाबाय माने जोङो गुवाहाटी टु दिल्ली फैबाय दिल्ली टु आय'ध्या थांगौमोन आरोना कानेक्टिं फ्लाइटमोन बिदि डाइरेक्ट फ्लाइट गैया नोंथांमोनाबो जुदि राम मन्दिर भिजिट खालामनो फैयोबा बिदि डाइरेक्ट फ्लाइट थाया आरोना गुवाहाटी टु दिल्ली बा कलकाता जिखुनु मोनसे माने कानेक्टिं बिदि चुज खालामखानांगोन आरोना थ' जोंना गुवाहाटी टु दिल्ली दिल्ली टु आय'ध्यामोन ओमफ्राय दहायनो होनखादोंमोन आङो फुंनि 6टायावनो जोंना फ्लाइट दंमोन खिन्थु बियो डिले जायै 2टायावसो जाबाय थ' 2टानिफ्राय जों अलमस्ट मोनहैखानायावनो मोनाखाबायमोन आरोना थ' एयारलाइन्सनिसो भुल बियो ओमफ्राय दिल्ली टु आय'ध्यानि फ्लाइटआ मोनसेल' थायो आरोना इन्डिग'निया थ' गासैबो एयारलाइन्सनियानो बिदिनो 12टासोआवल' जाखायो माने फ्लाइटआ 12टा 2टा थ' बेनिफ्राय नेक्स्ट फ्लाइट थाखाया माने मोनायाव थ' बेखायनो एयारलाइन्सनिफ्रायनो जोंनो एकमेन्डेसनखौ होनांगौ जाबाय थांलाय फैलाय जानाय सब होजोब्बाय आरोना थ' बिसोरो बे हटेलावहाय जोंखौ दोनबाय हरसेनि थाखाय ओमफ्राय बिनि उनावहाय नेक्स्ट देयावहाय जोंखौ आरो ड्रप खालामहैगोन हटेलनिफ्रायनो माने एयारलाइन्सनिफ्रायनो आरोना थ' बे आंनि फार्स्ट एक्सपिरियेन्स आरो नोंथांमोनाबो जुदि मालाबा बिदि फ्लाइट डिले जानायनि थाखाय जुदि नेक्स्ट फ्लाइट कानेक्टिं फ्लाइटखौ मिस जानाङो थ' बेनि थाखाय नोंथांमोना रायलायनानैहाय बिदि एकमेन्डेसनखौ मोननो हागोन आरोना washroom ओमफ्राय नै बेनो जाहैबाय रुमा
एसे कफि लोंनोसै नै माबा ब्रिटिशनि फेभरेट मालाय हनै Britain's favorite since 1903. To guys, dayo जोङो dinner खालामनो थांनोसै. Good morning guys. नै दायो जोङो breakfast खालामनो थांगासिनो. ब्रेकफास्टआव मा दङ आं नोंथांमोननो खोन्थागोन. Good morning. Morning. Ma'am. I'll bring it to you, don't worry. Just be careful, don't look into your hand. मा जागोन जोङो? Good morning. 4030. 30. Fruits ko जागोन आं. थालिर गोथाव दङ ना? बारा जाया. मोननै मोनथाम. बारा गोदै जानाय नङा खोमालै. आं जायालै बेखौ. Good morning, Tegla. Breakfast खालामबाय जों दायो. चेक आउट खालामनानै थांफिनलायनोसै. सोराङाखैयानो दिल्लीयाव दाबो. पुरा खुवा गोजा. 10ता जानोसै. थ' ओइ देग्ला इखौ मादि गेलेयोलै नैखौ? इथिं लांनानै फुटबलखौ बेयो गोमोआबा आंनि ओमफ्राय नोंना गुफुरा जागोन ओमफ्राय मोनसे माबाया थागोन ओइलाय औ जेनेबा बेयो नों बै साइडथिं थानानै नोङो माबाखौ खालामनांगोन आरो बुजिबाय आं ओइ बुस्थुदो बे आंनि बुजिबाय दे. नै राम मन्दिर थांनो नागिरनायावनो फ्लाइट डिले जाजाबाय आरो फ्लाइट मिसबो जाजाबाय. माथो खालामबावनो नङा होमबा? जिखि जाया माबा मोनसे जानायनि बा माबा मोनसे जाहोन थायो थ' जि जायो मोजाङानो जायो होननानै साननानैनो जों थांगासिनो दायो. गासिबो आयध्यायाव थांनायनि गोजायैबो आप अपनी कुर्सी पर बैठे रहें और ऑक्सीजन का प्रवाह शुरू करने के लिए ऐसे अपनी ओर खींचें और नाक और मुंह ढककर सांस लेते रहें. दूसरों की सहायता करने से पहले अपना मास्क सही तरीके से पहनें. इस विमान में 8 आपातकालीन द्वार हैं. 2 सामने, जय 2 श्री पीछे, राम. 2 पीछे और 2 विंग्स के ऊपर फर्श पर लगे. मोनफैबाय जि फिसाखा नै बेल्ट नाम्बारा मोननैल'सो थायो. मोननैल'सो दङ. ओमफ्राय बेयावनो फैसिगोन आरो जोंना. फाइनेलि सफैबाय. नै दायो जोङो आयध्यानि एयारपर्टखौहाय मोनफैनानैहाय दायो जोङो गारि बुक खालामगासिनोमोन नेगासिनोमोन जोङो. ओमफ्राय जोङो डाइरेक्ट सहैबाय. जों थानाय हटेलानो जाहैबाय कहिनुर पेलेस. ओमफ्राय बेयावहाय एन्ट्रि खालामबाय नै दायो एसे रेस्ट लानोसै जोङो. जा मेंखाबाय माने मा होनबावनो आरो. थुदो नोंथांमोनाबो आंजों लोगोसे. स' थेंक इउ स' माच गाइस आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय. लाभ इउ. नेक्स्ट भिडिअआवहाय थाबैनो लोगो मोनफिनगोन.